পঞ্চায়েত 43 crore buni bisno khobjajak जोंनि बिजय मिसल खाय दङ जोंनि बुगारनि आइडियोलॉजी ना होय शांति सम्पत्ति ना होय ना जोंनि सांस्कृतिक बिजय मिसल खाय दङयो invitation manja sabo tong जोंनि इनभाइट खायजाक जोंनि 43 crore buni sini man ganang MLA Sanjay Manik Trikhon invite खायजाक जोंनि बेलाय तंखलाय जोंनि बिजय मिसेसानि जलाय दङ जत रेडी सिं ताब तामाने हिमालय जों एत बছর কোন पार्टी आंचलिकनि एको एखाय 13टा सीट मानियख मो एकटा इतिहास रेकर्ड साखी तंनाय जे गत 30 বছর सरकार कांग्रेस 25 বছর सरकार CPM बखना विधानसभा जे सेकेंड पोजिशन थांबाय जों सुत्त आंचलिक पार्टी त्रिपुरा मथा जोंनि सेकेंड पोजिशन थांबाय बा जोंनि बेलाय तंखलाजाक बिदिबाय जोंनि जत प्रस्थित जों आनन्द खबर खायनि बागै बिदिबाय आं जतनो सानि मुसुङो जे सिनि बिजय मिसेल पान्डागो जत कासा कर्म जत ताखो बुहुक जाति धर्म निर्बिशेष फाइ मानजा फाइनि बां जतनो बाय कबो अच्छा नर अर वा कतर कतर तांनाय तंग आबो साबनि सुबासु माने नर आसे बिजय मिसेल कतर खायना नाय तं साबनि जोंनि र श्री तिप्रसाद थानसानि मानेना हामजाय जों जत बर सुबासु रजाक ओ सुबासु बाय जोंनि ए प्रोग्राम जेंनाय दङ निनि सिनिमं आनि सिनिमं के दनसेन त्रिपुरा हामबाय